जोंना सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएल मोनसे थांखि लादों 2 तारिख जुन बियो दिनै बेनिफ्राय 14 तारिख जुनसिम जोंनि 40 जे बिटिआरनि समस्ति दङ मोनफ्रोमबो समस्तियावहाय बुथ सन्मेलन बुथ कमिटि वार्कारफोरनि मोनसे लोगो हमलायनाय सावरायलायनाय मोनसे मेल खुंनाय जादों। दिनै मोनब्रै समस्तियाव लानाय जादों। बे जाहैबाय जोंनि दतमा समस्ति, कुसुगाव समस्ति, सराइबिल समस्ति आरो फकिराग्राम समस्ति मोनब्रैयाव लानाय जादों। गाबोनहाय क'क्राझार जिल्लानि 6था समस्तियाव लानाय जादों। दा बे मेलनि गेजेरजों जोंनि फैगौ बिटिआर बिसायख'थिनि साखाफाराया जे जोंना कमप्लिट जाबाय, बे कमप्लिट जानायखौ नैबे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय आरो जोङो बिसायख'थियारि जे रोन, बे रोननि थाखाय जे जों थागथियारि जाबाय, बे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय। आरो जिहेतु 2025 मायथाइयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा बियो मोनफ्रोमबो जाथि जनगस्थ'नि रायजो राजाफ्रा प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय रेडि जानानै दं। जेब्लानो बिसायख'थिया जागोन अब्लानो प्रमद बर' सारा फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोजों बिथाङा सेवा खालामनो थाखाय रेडि जानानै दङ। जों इउपिपिएलनि जायफोर मावथिफोर दङ, साधारन जोंबायदि मावथिफ्रा बिथांखौ फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय बिटिआरनि 40था समस्तिनि 40थायावबो गोख्रोङै हाबा मावनानै हारसिङैनो सरकार दानो थाखाय जोङो सिगां लांगासिनो दङ। हाग्रामा महिलारि सारा आं खोनादों जोबोद सिरियास मोनसे अपारेशन जाखांनायनि उनाव, मोनसे सार्जारि जाखांनायनि उनाव दिनैहाय बिथाङा बिसनायावहाय गोग्लैसोनानैसो दङ होननानै जों खोनादों। दासो एसे हामदों होननानै बिथांखौ खोनादों। गथिखे लोमजानानै थानाय मानसिनि बाथ्रायाव आङो फिननाय होआ। बिथाङा जाहाथे थाबैनो मोजां जानानै ओंखारबोनो हायो, बिथाङा राजखान्थियाव जाहाथे खामानि मावफैनो हायो, हाग्रामा महिलारि सारा जाहाथे गोग्गो देहा लानानै अपोजिसननि रल लाफैफिननो हायो, बेखौनो आं नै इसोरनाव आर'ज गाबदों। बिथांनि देहाया जाहाथे गोग्गो जायो, मोजां जायो आरो फैनानै बिपिएफखौ बिथाङा दैदेनफैफिननो हायो। मानो होनोबा जोंनि बिटिआरआव जोङो इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैनि जे दपदपनि गाग्लोबनाय बेखौ दोनबाय थानांगौ। जों जिहेतु जोबोद खस्थ' खालामनानै बिटिआर काउन्सिलखौ जों सोरजिदों, जोबोद आन्दलन खालामनानै 5,000निबो बांसिन सुबुं थैनानै जोंनि बिटिआर काउन्सिलखौ जों मोननो हादों। जों गोबां बोसोर आन्दलन खालामनानै पुलिस मिलिटारिजों गाख्रेबजानानै बिटिआर काउन्सिलखौ मोनदों। जेब्लानाखि जोङो 15-20 बोसोर उनाव इउपिपिएलआ जोङो सरकाराव थानो बागोन, अब्ला बिपिएफआनो सरकाराव फैफिननांगौ। गथिखे जोङो बिपिएफ आरो इउपिपिएल मोनसे बुजाबुजिनि गेजेरजों जोङो राजखान्थिखौ खालामलांबाय थानांगौ बड'लेण्ड ओनसोलावहाय। आरो दिनै जिहेतु जोङो इउपिपिएलआ जोबोद गोख्रों जानानै दङ। प्रमद बर' सारा दिनै 4 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेवा खालामगासिनो दङ आरो फिन खनसेबाव जोङो प्रमद बर' सारखौ जोंनि बिटिआरनि चिफ बानायनानै जोंनि ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय बिथांनो जोङो दायथ' होनांगौ आरो जोंनि इयुन जोलैखौ सिगांथिं लांनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ पृथिबिनि साबसिन ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे ओनसोल जोङो बानायनांगौ।